bagai जों chini sabana tabung thongnai daisha asujak chini yo division president anda phang bono belai ke hambai sai jotta chini akra chakra phaicha rona joto man gana portuna rona belai ke hambai tini जों अनेकटा जागा गरि जखा गरिमा परे और जों प्रभाव कासे पाइनाय तेसा और फाइनाय ताबो पाइ थके थके जाव थावनाय जों जत जागला कासे कासे अकनो मेसेज खाइ दङ आईपीएफटी बाय बीजेपी जे जोर सरकार न भोट खाके नং बसु जति लाख बसु जति लस आउनो वान छुगै बाबि होइनाय एक एकटा भोट दिप्रासा हामग्रानि बगै एक एकटा भोट निजिना हामग्रानि बगै एक एकटा भोट एलाका का हामग्रानि बगै भोट दिनानै थों आमुथों नं थाने आं कय मुनारगौ दिनै आं खरसा 27628 भोटारनि नं र 29/30 चिनि पुलिंग स्टेशन दङ नं थाने आं अकम खालामगौ एस ए कैंडिडेट मिलाय नरं जदि आनो 17 नं पेपर जलानि साबि कथा हकांके फार्स्ट टगलाम कथा फ्लगिनाय जे प्रचार कथा र आसुगनो कलम कथा तिसावनो कलम कथानि फुदैबाय फार्स्ट सेसनआव फार्स्ट सय आंति प्रलेन बगै सयलाय आं अकम नं थाने खालामगौ सेकेंड थिंग जे दाबुक चिनि हास्ते हाकतर जों बीजेपी बाय मिलुइनाय जो सरकार बनि कासे स्लोगान दङ सबका साथ सबका विकास जतबाय मिलनाय जतबाय चासारि त्रांनाय आबनि बगै इ स्पेशली इ आमचानि बरंना आं कवरि खालामनो सुङो नंनि इ बाजार अ जागाव आं एक बছর आगे जे फ्रु करनानि कमतो फ्रु आं और मार ब्रुम ब्रुम बाकलांगो आमन बगै आं आफ्रो कगलांतो बसखां सालां नं बगै बासनाय उकुलब माने उलब बासे थाराय पिया तंसा आं नं बगै सां खायथाराय होननाय अ आमचानि बरंना आं साइकलां दिनै आं ते कासे कगलांनो सुङो नरं जदि आनो काहामके चुबाय रहक आंके इ 5 বছরাव जब का जे निनरनि उन्नयनमूलक काज फॉर एग्जांपल इ बाजार सेल इदानिंग इलेक्शन पाइमे यागुनो ओमो बायनाय 1.5 कोटी बाजेट जा और सुपरमार्केट दुइटा लांनाय ताइ तेगासे कक चिनर स्कुल बाउंडारी हाफ अनेक मडे गुजा आं तिनि साय साय थानांगौ तिनि जदि जों अरनि भोट पास होई थांगा आं जदि कलम कथा रखा आं जेरा आसु थांगाने आं अबनो इमिडिएट एक बছর बिसिं खायजेन चेष्टा खायजेन ताइ और अनेकटा बाजेट दं थाइजिं चिनि सार ब साइ थाना खानो ब सावैनाय इ लामा जे ताबो खासिं सय दंमोन 17 कोटी बाजेट अलरेडी इंजाक आबनि बगै इ आमचानि लोकरक नरम पेलाय काहाम जिनिस माना थांदो आं बगै 6 तारिख थांगैनाय पुरा तखा खुलगिनाय आं पुरो आईपीएफटी बीजेपी जो सरकारनो भोट रमाय आनि एलका हमका आं आईपीएफटी बीजेपी जो सरकारनो भोट रमाय आं नंगो फुंसुं सका ताइ आनि जातिनोबो आं खरसा जुद्ध हाय बा सैनिक निनाय पासै माखारिनाय गर्व खायनाय नग फिरकनानि अनर उन्थों आं सुखौ थावैनो नंनि पुस्कांगो सामुंबाय जों फुनुनाय कक सावैया नों दरक जदि आनो 5 বছর आसुर खामने इ 5 বছর नंनो एलकाव ताम खायजाक आबोनर नुगोन ताइ बारा कक संथावैया डिफारेंट जों तुबुनाय ताइ डेभलपमेंट क्षेत्र डिफारेंट सलामना बगै बोसोर जति डेभलपमेंट ना तम ना आबो चिनि जु छरिगो चिनि बीजेपी हापर बरक फ्लाइ थानाय आमन बगै बीजेपी आईपीएफटी आइग्लकथों डिफारेंट जतिनो मानथों ताइ चिनि कुसुं जे ताबुक दिब्रासा दफा बुइबाय सिखनो जतमनि जतिनि यक्सा सिथिं जतनो खुलुंगा जतनो हामबाय डिफारेंट लंग लिभ IPFT long le IPFT long le Sisa pe kor constituency sin candidate na khabai khubai lam sago IPFT BJP long le